नै जोंहा गौराङाव बेरायफैलायबाय। Ba, nó bút trên chị. Đây chưa? Chưa? Maba sendel दांलाबायबाय हनै फिफाया नाङा नाहरासै बिदिनो सेन्देल लानानै थाबायग्रासो बियो मानो सेन्देल लाखो नोङो ओइ बाबा माबा गावहासो उन्दै गोरलै बायदि गेलेफैबाय उन्दैखौ लानो नागिरो गावखौसो खेबनांगौ आरो जोंबो खेबनो नागिरो नै गावसो उन्दै जाफैबाय जोंबो खेबा गौराङाव बेरायफैबावलायबाय दिनैबो मोजां मोनथारदों बेरायनानै माइ फैदों नों ओइ फेजिरास माइ फैदों नों माइ फैदों नाहरद' फेजिरास मोजां मोनदों दसे गाखोबाय थांसै नै आजाया गाखोदों नों हिन्द्रिका गाखोदों नै गाखोदों औ दे बुवा मालाय सोमावलायदों हिन्द्रिका थुदो जानो थ' थांसै सोना थ' अन्नानै जायफोरा नायदों प्लिज साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै दे रायजोफोर बाय नै गियाननाबो बाय होनदो बाय